सिरियै दं नाथाय अन्थाइ दासान आंखौ गोसोआव नांदों सोरबा आंगोनि खोथाया नेनानै था समजों लोगोसे होगोन आं सोरबा जुदि नोंखौ बिराद केयार खालामोना जाय मानसिया नोंनि थाखाय गाबो नोंखौ गोमाजानो बिराद गियो बिदि मानसिखौ माब्लाबाबो नागारनो नाङा बिराद खम मानसियानो बेबायदि मानसिखौ मोनो जे बिराद लाखि बिसोर मानसिया जाय बेबायदि मानसिखौ मोनो स' बिसोरखौ भेलु हो जाय मानसिया नोंनि थाखाय गाबो साननानै ला बियो नोंखौ थारैनो मोजां मोनो मोदैया रावनिबो थाखाय ओरैनो फैया आं जेसेबांखि मिनियाना नाथाय मेगनाव मोदैया जेब्लायबो थाफायो गाबोनो नोंखौनो मोजां मोनो आं थांखांनायनि उनाव ना नोंनि लाइफआव गोबां मानसि फैगोन सोरबा मोजां सोरबा गाज्रि नाथाय आं बायदि रावबो फैनाय नङा दुखुनि ओंथिखौ मा बुजिनो सोगावलांनायाला जायखौ जेसेबाङानो अना मानो जाय थगायग्रा बियो थगायखायो सोगाबो नों दाबो हांगार जालांनाय गोरबोखौ दासों मोजां मोननाया मा जाय सोगाबलाङोना बेखौनो गोबानानै गाबनो गोसो जायो बियो बुङोमोन आंनि मिनिनायखौ बिराद फसायो ओमफ्राय मा आंनि मिनिनायखौनो सेनानै लांबाय अब्लाबो दुखु हान्नानि गेजेरजोंनो थांना थानो नाजागोन टाइम पास खालामनो लुबैयोब्लाना गेमफोर गेले बेबायदि मालायनि फिलिंसजों माब्लाबाबो दा गेले सिमां आंनि नोंजोंल'मोन मोजां मोननाया बे नङा जाय मोजां मोननायाव इग' आरो एटिट्युड थायो मोजां मोननायाथ' बेसो जाय मोजां मोननायाव सासेया रागा जोंनायाव एक्सपार्ट आरो सासेया बुरखायनायाव पारफेक्ट माबायदि मोजां मोननायमोन हरखाबै जागायबाय आरो खिथायालासे जोबलांबाय थार मोजां मोननायाव अननाय मोनदामोन नाथाय गोसोखांनो थाखाय मोनसे महर मोनखायो नों सोरखौबा बिराद मोजां मोनो बिराद नाथाय हरखाबै सानसे समाव नों जायखौ मोजां मोनो बियो नोंखौ नागारनानै थाङो That's moment it's feel like बै फिलिंसखौ आंनिख्रुइ साबसिन रावबो बुजिया बिराद गाज्रि मोनोना जेब्ला सोरबा नोंखौ थगायो नाथाय सैथोखौ नोङो मिथिखायो थार मोजां मोननायानो खालि जायोल' नाथाय मोना दा आं नोंनि गोसोआव फैनाय नंला मानोना आं नोंनि बिराद गोजानाव थांनोसै आरो जेब्ला दुखुआ आंखौ बेंखनगोन आं नोंनि खोथाखौ गोसोखांनानै मिनिगोन थादो सना गुडबाय ओइ थांनायनि सिगां आंनि खुसिखौथ' होलांफिनगोन ना बेबायदि जाफेरदोंना माब्लाबा नों सोरखौबा बिराद मोजां मोनो नाथाय नों बेखौबो मिन्थिखायो दि बियो नोंनि लाइफआव माब्लाबाबो फैनो हाखाया ना माब्लाबा फैगोन अब्लाबो नों बिनिनो साननायाव गब'नानै थायो आरो गोसो सिङावनो खुसि जानानै थाबाय थायो मानसियाना मोनथाम रोखोमनि थायो मोनसेया जादों
बिराद सिरि थाग्रा, मोनसेया जादों बिराद रायलायो आरो मोनसेया जादों बयजोंबो बिराद गोदै रायलायो। जाय मानसिया सिरियै थायोना बियो गासिबो गोसोनि दुखुखौ गावनि गोसोआवनो दोनो, रावजोंबो शेयार खालामा। जाय मानसिया बिराद रायलायोना बिनि बुंनायफोरा गोखा जानो हागौ, नाथाय जेब्लायबो सैथो बुङो। आरो मोनसेया जादों बिराद गोदै रायलायग्रा। जाय मानसिया गोदै गोदै रायलायोना नायना बेनो लास्टाव बेनो जेब्लायबो थगायलाङो। गसाइनाव नोंनि खुसिखौ बियो, आर'जाव नोंनि मिनिनायखौ बियो। सानो जे नोंनिफ्राय मा बिनो? दे हागोन ना आंजों अराय जिउ थानो? आं सिरि थायोब्ला सोरथो रायलायगोन? आं गैयाब्ला सोरथो गोसोखांगोन? मानियो आं एसेबां मोजांथ' नङा जे नों जेब्लायबो आंखौ गोसोखांबाय थानो। नाथाय मोनसे खोथा खिथा, आं गैयाब्ला नोंखौ सोरथो डिस्टार्ब खालामगोन? दिनै हारसिं दं, माथो जादों? दंमोन आंहाबो सोरबा एसे सम सिगां। मोजां मोननाया मा जायो बै मानसिनाव सों, जायनि गोसोआ बायनायनि उनावबो बेखौनो अराय सम नायनानै थायो। आंनि जोबथि हांसि। आंनि लाइफनि 5 प्रब्लेम्स। आं बिराद मिनियो, आं थाबैनो रागा जोंलाबायो, आं बयखौबो ट्रास्ट खालामो, आं जेब्लायबो प्रब्लेमाव गोलैयो आरो आं मानसिफोरखौ सिनायनायाव गोरोन्थि खालामो। जिउनि लोगोरिया समायना जानांगौ बे गोनांथि नङा, गोनांथिया बेसोदि बिनि अननाया सैथो आरो थार जानांगोन। नों आंखौ गोजानाव थांजानो लुबैदोंना? नोंनि जिउनिफ्राय बेबायदि थांगोन आं जेरै बबेबा जाथायाव जिउ गोमालांनाय बायदि। नोंखौ कल खालामनाय, नोंखौ मेसेज खालामनाय बेथ' आंनि आखायाव दङ, नाथाय नोंखौ गोसोखांनाय बेथ' आंनि आखायाव गैयाना। नोंखौ बावनायनि सोंथियानो फैया, मानोना नोंखौ आं नङा आंनि गोसोआसो फसायदों। आरो नों जुदि आंखौ सोगाबनानै खुसियै दंब्ला नोंनि थाखाय अराय जिउ गाबनो राजि आं। अराय जिउ गाबनो हागोन आं नोंनि थाखाय। रावनिबो गोहो गैया आंखौ सोगाबनो हानाय, नाथाय नों थार मोजां मोननायमोन आंनि, जाय आंखौ फेजेननो हादों। नोंनोथ' बुंदोंमोन मानसिया जिउआव बयनिबो सिगाङाव मिनिनोथ' हायो, नाथाय गाबनो हाया। खालि बै मानसिनि सिगाङावल' गाबनो हायो जायखौ बियो गावनि सानो। नोंनि अनगा थांना थानो हागोन ना हाया मानसिया? जायहा जिउआव सोरजोंबा खेबसे नेवसिजादोंना बेसो बिनि दुखुखौ मोनथिगोन। I love you। सुखुखौथ' नोङो होनो हाखाया। नों सोरखौबा इसोरनाव बिदों, नाथाय नों बेखौ मोनाखै। साननानै ला जे नोंखौबो सोरबा इसोरनाव बिदों, जायनि बिनायाव नोंनिख्रुइ बांसिन गोहो दङ।